खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिपआव काबिनार बीचआ प्रि क्वार्टार फाइनेलसिम सौहैबाय। गोबां दाब दाब जायगायाव टेस्ट मैच खेलनि फिथाइ मोनबाय। भारत आरो साउथ आफ्रिकानि गेजेराव जानाय T20 खेला थाद'नाय जाबाय। फिफा बास्केटबल वर्ल्ड काप 2019 नि फिथाइ। गोख्रों समाज सिबियारि आफाद खौसेथि बर' सुबुं आफादनि 6थि बोसोरसालि जथुम्माखौ थि खालामनाय जाबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। मैया 14 सेप्तेम्बर खालारखालि रासियायाव जानाय वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिपनि मेन बक्सिंआव एशियान सिल्भार मेडेलिस्ट काबिन्दार सिंह बीचआ सन्जितखौ फेजेनना प्रि क्वार्टार फाइनेलसिम सौहैनाय जाबाय। थांनाय साननैसोनि सिगां लन्दनाव जानाय इंलेन्डआ अस्ट्रेलियानि हेंथा इंटरनेशनल टेस्ट मैच खेलाव इंलेन्डआव 135 रानाव देरहासार जायो। गाहायै इंलेन्डआ सेथियाव 29 रान, नैथियाव 329 रान आरो अस्ट्रेलियाया सेथियाव 225 रान, नैथियाव 263 रान खालामनो हायो। थांनाय 14 सेप्तेम्बर खालारखालि बेजिंआव 2019 मायथाइनि फिफा बास्केटबल वर्ल्ड कापआव स्पेनआ आर्जेन्टिनाखौ 95 निफ्राय 75 आव देरहासार जायो। गाहायै स्पेनआ नैथि चेम्पियन अस्ट्रेलियाखौ फेजेनना सेमिफाइनेलाव फेजेनना फाइनेलाव आर्जेन्टिनाखौ फेजेनना चेम्पियनशिपखौ आवग्रिनाय जायो। थांनाय 15 सेप्तेम्बर खालारखालि जानो गोनां खौसेथि बर' सुबुं आफादनि 6थि बोसोरसालिखौ 2 जानुवारि दाननि 7, 8, 9 आरो 10 आव सनितपुर जिल्लानि कैलाजुलि रौनिया गेलेग्रा फोथाराव थि खालामनाय जाबाय। गाहायै बै सानखालि बानजाय आफाद दानायजों लोगोसे साब बानजाय आफाद दानाय गावबा गावनि बिबानखौ मावलांनो गथायना होनाय जाबाय। बानजाय आफाद दानाय मेलाव खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारियाबो नुजाथिफैनो हादोंमोन। सुलुं मोननाय बायदिब्ला गाहाय आलासि महरै केन्द्र सरकाराव बिबान मोननाय रामदास आथवाले लोगोसे आसामनि गोबां मन्त्रि नुजाथिफैगोन। दानिया फै सनितपुर डिस्ट्रिक्टनि UBPOनि आफादगिरिनि फंनैसो बिबुंथि खोनासंनि। 2020 मायथाइनि जानुवारि दाननि 7, 8, 9, 10 बेवहाय जोंनि आसामनि गासै जिल्लाफोरनि गासै जोंहा गं 21 जिल्लाफोर दङ। बे जिल्लाया जाहैबाय सनितपुर आरो बिदिनो लानानै गलाघाट, धेमाजि, बरपेटा, नलबारि, गुवाहाटी, मरिगाव, गलाघाट बेफोरबायदिनो गोबां दं आरो धुबुरी आरो बेबायदिनो BTCनि बाहेरायाव थानाय गासैबो बर'फ्रा ओइदिनखालि जोङो फैगौ 7, 8, 9, 10 अक्ट' जानुवारि खालि जों नुजोबलायनाय जागोन आरो बेवहायनो जों ज' लोगो हमलायनाय जागोन आरो जोंहा आसामनि बाहेरानिफ्राय मेघालयनि फैगोन आलासि बिथांमोन, नेपालनिफ्राय फैगोन, बांलादेशनिफ्राय फैगोन बिथांमोनाबो आरो जोंहा मा होनना बुङो मेघालय, अरुणाचल, त्रिपुरा जे मोनफ्रोमबो हादरनिफ्राय जोंनि बर' आलाय सिलाय थानाय गासैबो बर'फोरखौ जों ज'है लोगो हमलायनायनि बे जोंनि मोनसे खाबु। दा बेवहाय बिथांमोनहा आलासि महरै जों नुजाथिफैगोन आरो जोंनि बर' खौसेथि सुबुं आफादनि मेन थांखियानो जाहैबाय बर' कसारि अट'नमास काउन्सिल दाफुंनानै होनांगौ। बेखौनो जोङो डिमान्ड खालामनानै फैबाय थानाय समाव जोङो खुनु आन्दलन गैयाजासे जोङो मोनफुंनो हागोन बेखौ मिजिंथिनानैनो दिनै आसाम सरकारजों सावरायबाय थानाय माखासे सावरायमेला जोंहा सोलिबाय थादों। गोख्रों दैदेनगिरिनि फंनैसो बिबुंथि खोनासंनि। 2020 मायथाइनि जानुवारिनि 7, 8, 9 आरो 10 सानब्रैनि हाबाफारि लानानै सनितपुर जिल्लानि राङापारा खैलाजुलियाव जोङो 6थि बोसोरसालिया मिटिंखौ खुंनो हाबाफारि जों थामथिम खालामबाय। जोङो अलरेडि RC कमिटिबो दाबाय, RC साब कमिटिबो दानानै होबाय आरो बे हाबाफारियाव जोंनिफ्राय सेन्ट्रेल मिनिस्टार रामदास आथवाल बिथाङा फैगोन आरो बिदिनो आसामनि गिबि मन्त्रि सनवालजी फैगोन, साहित्य मन्त्रि, फाइनेन्स बित्त मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगोन, चन्दन ब्रह्म बिथाङा फैगोन, BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा फैगोन आरो बिनिनो जोंनि रायजो सभानि सांसद
रायजो समबादनि सांसद बिश्वजित दैमारी बिथाङा फैगोन जोङो बे हाबाफारियाव बे प्रग्रामाव जोङो 10,000नि गोजौआव जोङो डेलिगेट्सखौ जोङो मोननो हागोन। आरोबाव बोसोनगिरिनि फंनैसो बिबुंथि खोनासंनि। फैगौ जानुवारि दाननि 7, 8, 9, 10 अक्ट'आव जोङो 2020 मायथाइयाव लानाय जादों। बेवहाय जोङो खोब आसा खालामदों जे खोब मोजाङै जोङो बेखौ खुंना हरनो हागोन आरो आसामनि गोबां मन्थ्रिफोर बेवहाय फैगोन हिसाबै जों बिराद कनसियास। आसामनिल' नङा, बेवहाय माने इउनियन मिनिस्टार सासे फैगोन, रामदास आथावाले। बेखौ लानानै जोङो खोब आसाबादि जोंनि बे जथुम्माखौ जों साक्सेस खालामनो हायोब्ला जों आरोबाव बे ओनसोलनि जौगानायनि माखासे खोथाखौबो जों सिन्था खालामनो हागोन होननानै जों मिजिंथिदों। लोगोसेनो बे ओनसोलनि रायजो राजा, अदेबानि रायजो राजानिसिम जोङो मोनसे मोजां रादाब होनो हागोन जे जोंनि बर'नि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि ओनसोलखौ जौगाहोनायाव गोबां राहा लामा लादों आरो बेखौ फैगौ समफोरावहाय जोङो बे राहा लामानि जा नेतृत्व होग्रा। दाखालि 17 सेप्तेम्बर खालारखालि भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि 60थि जोनोम सान फालिनाय जादों। गाहायै गाहाय मन्त्रि बिथाङा 17 सेप्तेम्बर 1950आव जोनोम जादोंमोन। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि जोनोम साननि मुङै दुलाराय भारतनि आबादारिफोरनो साफायाव फांब्रै बिफां गायनो होनाय जादों। गाहायै जोनोम साननि मुङाव सिलाफोथारनि KBKआव बिफां राननाय हाबाफारियाव हालामनि MPआ गाहाय आलासि महरै नुजाथि फैदोंमोन। लोगोसे धेमाजि जिल्लानि एग्र' फार्मार एन्ड प्रडिउसार एस'सिएशनाबो बाहागो लाफैदोंमोन। दानिया फै हालामनि MPनि फंनैसो बिबुंथि खोनासंनि। আজি যোৱাকালি পৰহি এই কাৰ্যসূচীটো বিভিন্ন ধৰণে ৰূপায়ণ কৰা হৈছে। যোৱা পৰহি ৰক্তদান আছিলে। আমিও লখিমপুৰত ৰক্তদান অনুষ্ঠানত অংশগ্ৰহণ কৰিছোঁ। পৰহি ৰক্তদান নাছিলে, তাৰ আগৰ দিনা ৰক্তদান আছিল। পৰহি দিনাখন আমি ডুমডুমা টাউনত 13টামান বোকাময় ৰাস্তা আছিল। আমি এই জন্মদিনৰ আমাৰ গগৈ ডাঙৰীয়াই মই ডিব্ৰুগড়ৰ পৰা চিলাপথাৰ টাউনৰ কিছু বিষয় আলোচনা কৰাৰ কাৰণে এখন মিটিং আছিলে। তেখেতে ফোনত ক'লে মই যদি সময় পাওঁ নিশ্চয়কৈ আহিম, এই কথাটো ক'লোঁ। আৰু दानिया फै एग्र' फार्मार एन्ड प्रडिउसार एस'सिएशननि आफादगिरिनि फंनैसो बिबुंथि खोनासंनि। যদিও মনত কিবা দ্বিধা ভাৱ লৈ আহিছোঁ, আজি আমি এই দ্বিধা ভাৱ এৰি আমি যে বলিষ্ঠতা হৈ আছোঁ, এই কথাটো আমাৰ মন্ত্ৰী ডাঙৰীয়াই আমাক জনাইছে, হয়নে নহয় বাৰু? যে আমি সঁচাকৈ কৃষকসকল ধনী হয়নে নহয়? যে আমি কৃষকসকল ধনী বুলি এইটো কাৰণে কৈছে যে আমাৰ পেঞ্চন আছে, আমাক চৰকাৰে পেঞ্চন দিছে, আমাক ৰান্ধিবলৈ গেছ দিছে, খাবলৈ আমাৰ খেতি কৰিবলৈ সা সঁজুলি দিছে, যাৰ সঁজুলি নাই টকা দিছে, বৃদ্ধ পেঞ্চন দিছে, খোৱা পানী দিছে, উন্নত মানদণ্ডৰ বীজ দিছে, খেতি কৰাৰ পিছত মৰিছে যদি আমাৰ ডিপাৰ্টমেণ্টে চাবলৈ গৈছে, যদি মৰিছে তাৰ ঔষধ দিছে। दानिया फै KBKनि চিফ সাইন্টিষ্টनि फंनैसो बिबुंथि खोनासंनि। এইটো কাৰ্যসূচী আছিলে, এইটো মিনিষ্ট্ৰী অফ এগ্ৰিকালচাৰ এণ্ড ফাৰ্মাৰ্ছ ৱেলফেয়াৰ গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়া, তাৰ পৰা আমাৰ এটা ইনষ্ট্ৰাকশ্যন আছিলে যে ভাৰতবৰ্ষত যিমানবিলাক কৃষি বিজ্ঞান কেন্দ্ৰ আছে, কৃষি বিজ্ঞান কেন্দ্ৰৰ অধীনত 200 কৃষকক প্ৰত্যেককে 5টাকৈ পুলি, মুঠ 1000 পুলি আমি আজি বিতৰণ কৰিব লাগে। এই প্ৰগ্ৰামটো আমাৰ এনেই যিটো টাইটেল আছিলে এইটো লাৰ্জ স্কেল প্লেণ্টেশ্যন প্ৰগ্ৰাম। গতিকে ইয়াৰ দ্বাৰা আমি মানুহক তেওঁলোকক পুলিটো ডিষ্ট্ৰিবিউট কৰিছোঁ, তেখেতসকলে নিজৰ বাৰীত নিজৰ হেৰিয়াত কাষ্টডিত তাৰমানে পুলিটো ৰোপণ কৰিব লাগে। আজি আমাৰ সুখৰ বিষয় যে আমাৰ ধেমাজি জিলাতো এই প্ৰগ্ৰামটো পাতিব পাৰিলোঁ আৰু ধেমাজি
ধেমাজি জিলাৰ বিভিন্ন ঠাইৰ পৰা আমাৰ 200তকৈ অধিক কৃষক আহি প্ৰগ্ৰামটোত অংশগ্ৰহণ কৰিলে। তাৰ প্ৰতি আমাৰ মাজত আজি আমি আমাৰ পৰিৱেশ কৰ্মী হিচাপে আমাৰ জয়ন্তী সোণোৱাল ডাঙৰীয়া, তাৰপিছত চিমেচাপৰি কলেজৰ অধ্যক্ষ শচীন দলে ডাঙৰীয়া, লগতে আমাৰ ধেমাজি জিলা কৃষক আৰু কৃষক সুৰক্ষা সমিতিৰ বিভিন্ন ধৰণে আহি অংশগ্ৰহণ কৰিলে। তাৰোপৰি শেহতীয়াকৈ আমাৰ MP মহোদয় মাননীয় শ্ৰীযুত প্ৰধান বৰুৱাদেৱে আহি ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিলে। তাৰ বাবে মই সকলোকে ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু ভাবিছোঁ এই প্ৰগ্ৰামটো আমাৰ एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।